मामोन माथुरि लेक बहुत नायगोन जोङो टारगेटखौ खालामना लादों दा जोङो दसे बेरायनो फैदों निउ मार्केट दा आरो निउ मार्केटनिफ्राय जों अल्ड मार्केटसिम आगान सुरगासिनो लं टाउन हाय औ टाउनाव फैनानै माबायदि मोनदों गोसोखौ बहुत गोजोननाय मोनदों औ फैनो होननानै बहुत दिननिफ्रायनो प्लानिं खालामना दंमोन औ दिनै फैनो मोननानै बहुत गोजोनबाय नुफैनानै गोजोननाय मोनदों आरो ना आङो गोसो गोरबोनिफ्राय लोगोफोरखौ औ साबायखर बावदों औ आंखौ बे जायगाखौ नुनानै माने थैनोनो गोसो गैया दा ओरैबायदि मोजां जायगा बे जायगाया बहुत गोजोननाय मोनदों गासैबो नोंथांमोनहा जोंनि रुमखौ नायनो हागोन नै टाउनाव फैनानै माबायदि मोनदों गोसोखौ गोजोननाय मोनदों टाउनाव फैनानै जोबोर गोजोननाय मोनदों आरो जोनोमनिफ्राय दिनैसो जों नुफैबाय खोनायोल'मोन जोबोर गोजोननाय मोनबाय दैसा सेराव सरलपारानि दैसा सेराव जायखौ नायो बेखौनो मोजां नुयो जायखौ नायो बेखौनो मोजां नुयो ओरैबो गुफुर गावदां बयथिंबो बिखा बांगां ओरैबो गुफुर गावदां बयथिंबो बिखा बांगां सोरखौथोलाय ओरैनो चाइना बर्डार नायनो थांगासिनो नैबे बरफनि माबा चाइना बर्डार बहुत बायरायनाय फैसियाव